फरेस्टारबाबोथ' एसे माबा खालामा बे फरेस्टाराबाबो एसे नोजोर लाबा मोजां जायो आरो। तामुलपुरनि सेसाफानि सरन जंगलाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। गोबाव समनिफ्रायनो फाग्ला दैमा गेजेराव फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा फाग्ला दैमानि साखाथियाव रायजो जानाय सुबुंफोरजों दावहा नांनाया सोलिबोबाय थादों। माब्लाबा आबाद फोथाराव माइ आबाद जानाय, माब्लाबा सोरनिबा नखराव फैनानै न' सिफायना गालांनाय बायदिया दिनैनिल' बाथ्रा नंलिया। दिनैबो फाग्ला दैमा सेराव रायजो जानाय तामुलपुरनि सेसाफानि सरन जंगलाव थानेश्वर बसुमतारिनि थाग्रा न'खौ इन्जुर नारब्लानानै बायदिसिना मुवा बेसादफोरखौ आलाय सिलाय खालामनायजों लोगोसे गय बिफांफोरखौ सिफायनानै गालाङो। खाफाल मोजां, थानेश्वर बसुमतारिनि न'खौ मैदेरा इन्जुर नारब्लानायनि सिगांनो न'निफ्राय बायजोआव ओंखारगनो हानायाव सासेबो सुबुङा जखम जायासै। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दावहाखौ माबोरै आरो माब्ला होबथानो हागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। माबा जाया माने मैया हरखाबनो हरै फाग्लानिफ्राय फैदोंमोन नालाय, फैनायाव एसे लामाथिं होलांबाय, होलांनायाव फिसाबो दङ, ओमफ्राय हरै मानसिफ्रा एसे होथेनायखाय बिथिं ओरै खनाथिं फैनानै बिदिनो जाबाय आरो घटनाया। ओमफ्राय जोंथ' थानो मोनासै, गिनानै खारजोब्बाय, उफाय गैया, मानसिफ्रा गैया, बिथिंबो होथेबाय, मा खालामनो दा हनै न'आबोथ' बायबाय, गयबो सिफायलांदों बुहुद। दा सेरखाय बेरखाय जानानै दिनै फरेस्टारबाबोथ' एसे माबा खालामा, बबेथिंबा थाङो बबेथिंबा जना थायो। बे फरेस्टाराबाबो एसे नोजोर लाबा मोजां जायो आरो। लामासो खाथिना बिसोरो। बे खहा बिथिंथ' ओरै सेमोनबो बिदिनो थांखांबाय, बिथिं थांदों, एसे फरेस्टारबा बैयाव थाबाय, थानानै सिगाङाव गारिखौ लानानै हरन दामथेना होनानै सेमोनबो आरो बिदिनो जादों, आरो नै देग्लायबो बिदिनो। दा फरेस्टारबा एसे सानफ्रावनो होबा मोजां आरो गासिबो। बिसोर हरावसो दा मानसिफ्राथ' नुवा रावबो, दा मा खालामनो। मा दा बेरा थांबाय, बिथिं मा गद्रेज सद्रेज थांजोब्बाय सिङाव, आरो गयफ्राथ' 12-13 दालसो थांदों ओरैनो गासिबो। न' सिफायबा नोंसोर उन्दुना दंमोन नामा? जों खारखादों थारमाने। हरै दानि मानसिफ्रा खारखाबाय नालाय, जों खारनानै थाहैखादों आरो हजों। दा बेनो आरो माथो खालामनो, दा सरकारफ्राबो एसे, दा जोंथ' आरो हाजिरा खामला मावना जानाय, दा बेलेगाव थांथारनो गोनांमोन, दा न'आ बायबाय, बेखौनो मावलायनांसिगोन दा, उफाय गैया। रायजोफ्राथ' रावबोथ' मदद सोर खालामनो आजिखालि, उफाय गैया। सरकारफ्रा एसे माबा खालामबा मोजां जायो आरो आं बेखिनिखौनो बुंनानै आं एसेयावनो खावजोबनानै बुंबाय।